So नोंथांमोनाथ' मोनथिखादो आब' मिथिया लोमजाबाय थादो आरोना जन्दिस जादो बेसारि दासो जों दसे ने बयबो सापर्ट खालामदो दैमारि ब्लगखौ आं एबारनिफ्राय कन्टिनिउ नायसिगोन माने टाइमानो जाया हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू माय चैनल सो लोगोफोर दिनै जों फाइनली मिथिंगा आब' एक्ट्रेसखौ लोगो हमनो थांनो नागिरदों आरोना बिनानाव सासेया बैयाव नेगासिनो आरो मोनसे शकआव स' नोंथांमोना नायलांदो आरोना दिनै बहुत स' हेपि आरो फाइनाली रियेलाव नुसिगोन आरो आब'खौ जोबोद नायनो लुगैदोंमोन आरो स' आं दा थांसै नेमफ्राय जोङो हाबलांग्रा लामाखौ सफैबाय माने जोंनि रौता टाउननिफ्राय एसेल' फैनांगौ आरो लाइक उदालगुरि थांग्रा लामाथिंजाय ओमफ्राय उदालगुरि थांग्रा लामाथिंजाय बिदि हाबलांग्रा लामा दङ आरोना नै जों सफैबायानो न'खरसे ना न'खरनै बारनांगौ आरोना अब्लानो बे आब' थाफैनाय नाहानि आब'नि न'खौ मोनो आरोना स' आं आब'नि भिडिअखौ नायनानैसो मोन्थिदो नङाबाथ' मोन्थिगोनो सायामोन जे आब'आ जोंनि रौतायाव दंफैयो होननानै फैदो आरोना आब'आ जोंनि रौतायाव फैदोंमोन आरोना ओमफ्राय आं भिडिअ नुनासो मोन्थिबाय आरोना ओमफ्राय बे आगैनि सिनाखि जाखायो आरोना बिसा आब'आ ओमफ्राय बेखौ फन हरनो होबाय ओमफ्राय फाइनालि जों फैबाय आरो स' सिङाव जों हाबहैनोसै आरो हायलाय मोनफैबायानो आगै ओंखारबाय नोंसोरो दे स' लोगोफोर दिनै जों फैनानै लाब जाबाय आरोना स' आब' मिथिंगाखौबो लोगो मोनबाय आरो आब' मा मिलिटिया डिम्पोल बर' जोंनि हरिसिङानिनो आरोना उदालगुरि डिस्ट्रिक्टनिनो स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायदों ना नायाखैबा आं आंनि डिसक्रिपसन बक्सआव लिंकखौ होना दोनगोन स' नोंथांमोना नायबानो जाबाय आरो सिङानिनो आरोना आब'आ स' किउटखा डिम्पोल थांबालाय एसे मिनिबाय ओमफ्राय आब'आ सासे सिंगारबो आरोना ओमफ्राय बिसोरनि आरो गोदान मिउजिकबो फैबाय थादो स' जिके प्रडाक्शन दांने आब' नोंसोरनि प्रडाक्शना बबेयावबो फैगोन ना बुंनाया एनजि प्रडाक्शन आरो ओमफ्राय सोर माने रुल खालामगोन आब' इयाव एक्टर एक्ट्रेसफोरा बेखौ बुंनो हानाय नङा दायो ओमफ्राय माने संखौसो दा माबाबाय थादो आरोना आब' रिमालजों फार्स्ट सं जाहैगोन फार्स्ट टाइम आरो रिमालजों आदा रिमालजों ओमफ्राय बे आब'नि आरो फार्स्ट सं आरो स' आब'खौ लोगो मोननानै बुहुत मोजां मोनबाय ओमफ्राय आंबो मोनथियामोन आब'निखौ स' नोंथांमोना आंनि साबसक्राइबारफोरा आब'खौबो थांनानै सा खालामहैदो आरो टिया डिम्पोलखौबो लोगो मोनबाय फुटबला हाय हेलो एवरीवन दिनै लोगो मोननानै बुहुत हेपि आरोना आब'खौ आगैया दिनै मर्निंआव लोगो हमफैबाय जोंबो थांनो रेडि जाबाय आसलथे गुवाहाटि थांनोसै जोंबो दा स' बेनोसै आरो लोगो हमनो फैबाय लोगो मोनबाय दैमारि ब्लग मोननो हागैना आगै आं कमेन्ट खालामबाय थायोहा इउटुबावहाय आं माने थेवबो हमनो हायामोन आरो फट' फिसा थायोना ओमफ्राय भिडिअखौ बारा थांना नायनाय जायाखै साबसक्राइब दंखायो ओमफ्राय मा होनो आगैखौ मा होनो बयबो सापर्ट खालामदो दा बयबो माबा मोनसे ड्रिम लानानै फैयो नालाय इउटुबाव स' नोंथांमोननि सापर्ट लुगैयो ना मा बुङो सापर्ट नांगौ ओंखायनो बयबो सापर्ट खालामदो ना थेंक इउ आब' इन फिउचार जाहाथे मोजां मोजां भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि सापर्टनि गेजेरजों ना ओइ डिम्प्लियाबो दङ डिम्प्लिया बयबो खालामनांगौ इसिबां मोजां प्लेटफर्म मोनदों हिसाबै जों बेफोरबायदि प्लेटफर्मखौ मानोथो ओरैनो थांनो होनो ना स' जोंबो चान्स लानाया मोजां ओंखायनो बयबो गोसोबायदि मोजां मोजां भिडिअ लाबो आरो नाजालांबाय था दे गोसोफ्रा डाउन जानाङा जेनेबा फार्स्टआव भिउ गैया बिदि गैया होननानै गोसो डाउन जानाङा खालामलांबाय था नोङो लासैबाबो साक्सेसखौ मोनगोन आरो मिथिबायना ओरैनोबाबो इउटुबाव 1 इयार टाइम होखानांगौ बेनि उनावसो साक्सेसनि लामायाव फैयो आरो मिथिबाय स' keep it up दे आब'नोथ' बिखेखौ जेबो खालामनो हायासै ओमफ्राय अननानै गांसे सफैनाय जेबो गिफ्ट जेबो लाबोनो हायासै ओमफ्राय मैयासो नुदों ना ब्लगाव ओमफ्राय आं जाबाय जोंनि रौतायावनो फैना दंफैयो माथो होननानै ओमफ्राय बिसानि आब'खौ सिनायखायो जायानावबा थाफैदो आरो स' अननानै गांसे आर'नाइफोर लाबोबाय आरो थेंक इउ स' माच दे इखौ लाबोलायनांगौ मा थेंक इउ बयबो सापर्ट खालामदो दैमारि ब्लगखौ आंबो एबारनिफ्राय कन्टिनिउ नायसिगोन माने टाइमानो जाया मोनबाला आब'आ एक्सफोरखौबाबो नायनो हासिगोन ओमफ्राय नोंथांमोनाबो बयबो नायनानै हो आरो अननानै ना मेगना जोंदो नामा जोंना जोंबाबो जेबो नङा बाहेराव ओंखारदो जोङो फट' लानो र' ओमफ्राय जों थांसै आरो फट' लाखांनानै एक्ट्रेसफोरखौ ना केमेरायाव जेरै नुयोना रियेलाव बिदि नङा माने रियेलाव बांसिन किउट नुजोबो बांसिन किउट नुमारो बिटा लोगोफोर माने मुथु आरो ना रियेलाव बांसिन किउट नुयो आंहा जन्दिस जानानै एकदम
मेगनफ्रा बुद जाजोबबाय जन्दिस जाबा आरो बहुत बानाय हाबो मानसिनाव मिथिबाय ना थेंक इउ फर आर'नाइ दे आगै लाभ इउ थेंक इउ स' जों दा थांसै आरो ओइलाय मिथिबाय बाय बाय आब' बाय मालाबा लोगो मोनबावगोन स' जों दा थांनोसै हेपि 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 लोगो मोननानै बहुत मोजां नाङो ओइ आब' नामा स' थांनोसै लोगोफोर आं न' सफैबाय नालाय अखा सिजाबोनो आब' काजला नै सना जा मियायो आं लायनो थांनाया जाहानिबो सना हाय ना बरलाय हाय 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 बाय स' आं दा न' सफैबाय आरो स' लोगोफोर बिखेखय बहुत हेपि आब' मिथिंगा नार्जारिखौ लोगो मोननानै स' थेंक इउ स' माच आब' मिथिंगा नार्जारि फर योर काइन्डनेस जोबोद मोजां आरोना आब'आ बिनि रायलायनाय बुंनाय स' बहुत मोजां गाहाम मोनबाय आरो स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसेमनोसै नोंथांमोना नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय लाभ इउ अल